नों बेयावनो थाथ' आं सोंना फैनि। जागोन दे। थुदो बेयाव दोनानो। आं बेयाव सोंहैबावनि नों थाथ'। बेयावबो दोनानो। थ' फोरमाय, आं थाबायनो हाला, बोरैबा मोनजोब्बाय। रुमखौ मोनगोन ना मोनला जाखो? मोनगोन दे, दा बेयाव मोनगोन। थु ससे थाबायबाव। थुलाय बैजों सोंहैनि। थु न'आव रावबो गैयाना? न'आव सोरबा दं नामा? सोर जाखो? मादै, नोंसिनाव रुम भाराफोर मोनगोन नामा? रुमाथ' दङ, नाथाय साबेसे थागोन? माबा मादै, जों सानैजों थागोन। नोंसोर सानैजों मा जालायो? माबा मादै, बे आंनि हिन्जाव। थारमानि मिथियाव सोंफ्लांनाय जादों। गाज्रि दामा। मानि सोरबा सोरबा दोनखारलाबायनानै फैलाबायो नालाय, बिनिखायनो सन्देह खालामनाय जादों। रुमाथ' दङ, नाथाय मास मोनसेयावनो 4,000। फेमिलि थाग्रासो नालाय, आंहाथ' खमबाव, मानसिफ्रा गोबां लाबावो। जागोन दे मादै, जिखुनु जाया थानो मोनबानो जाबाय। फैदो दे बिदिब्ला। अलंबार, नों खबर लायाखै नामा? बेफोरबायदि मानसिखौ खबर लानानै मा लाब आब'? गोनांथि गैया आब', बेफोरबायदि मानसिखौ खबर लानो। नों मानो बेफोरबायदि बुंदों अलंबार? बहा दं, बहा थांदों, बेफोरखौथ' एसे खबर लाजायोना। नाङा नाङा आब', बेफोरबायदि मानसिखौ थाथों, बहा थायो थाथों। मानो बेफोरबायदि अख्रा देखायनो सानदों नों? अलंबार, नों बिसोरखौ खनसे फनजों खबर ला। मोजांबाबो गाज्रिबाबो बिसोर जोंनि आंगो। नाङा नाङा आब', आं खबर लाया। मानो अख्रा देखायबाय थादों नोङो? खनसे फन हरनानै स्रा स्रि खालाम। बुंबायना आङो, कल खालाम।
जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है। जाबाय दे, आं गासैखौबो मिथिजोबखाबाय आरो मिथिनो आद्रा गैलिया। मीरा, मास मोनसे फुरा जाबायमोन, रुम भाराखौ नांसिगौमोन। माबा मादै, फोरमाया मास मोननै ग्रोब खालामनानै होनोसै होनदों। फैसा गैथ'वा होननानै बुंदों। दानो फैसायानो गैखायाबा आरो मासा बारा जाबावोबा माबेजों होबावगोन नोंसोरलाय? फैसायानो बांबावगोनसो माथो। फोरमाया होथारगोन होनदों मादै, आं दा बेनो खिथागोन। बिदिनो भाराथियाफ्रा गोदै गोदै बुंनानै बेबायदिनो थगायो। अनबाबो अनजाया माथो। जेब्ला फैसाया बारा जायोब्ला फैसा होनांगौब्ला ब्लड खारखोमालाङो माथो। दे, आं बे मासखौ नेबावबाय, जाहाथे नोंसोरो बेबायदि दाजाथों। उफ, मीरा, मा ओंख्रि संखो? मीरा, ओइ मीरा, माखौ इसिबां सानहाबदों? माखौ संनो? मैगंआनो गैया। नोंखौसो लाबोगोन साननानै नेनानै दंमोन आं। आया, नोंथ' आं दहाय थांनाय समावनो बुंनांगौमोन ना मैगं गैया होननानै। मानोथो सिरि सिरि थानाय? बावदों आङो, आन्दासानो गैयामोन आङो। मीरा, नोंनि मोखांखौ मानो सोम सोम नुबाय थादों? माबाफोर जादों नामा? फोरमाय, आं माबा मोनसे गिदिर गोरोन्थि मावनाय बायदि मोनबाय। गावखौनो बिराद गिदिर खैफोदाव गोलैनाय बायदि मोनबाय आङो। गोरोन्थिखौ मावखाबाय जेब्ला खैफोदाथ' फैखासिगोन। अब्लाबो बे खैफोदखौ जों सौसिलांनो नाजानांसिगोन। फोरमाय, दहाय रुम मालिकआ रुमनि फैसाखौ बिफैदोंमोन। ओमफ्राय मा बुंदों मादैया? रुमनि फैसाखौ थाब थाब होनो थिनदों, नङाबा सोरबाखौसो दोनफैगोन होननानै बुंदों। फोरमाय, मा राहायै रुमनि भाराखौ हरनो हाबावनो दा? ओंखाम जानो थाखायनो मैगं बायनो फैसानि आंखाल जाबाय। नों जेबो जिंगा दासि, आं गासिखौबो थि खालामजोबगोन। थ' आं आलु सेरसे बायनानै लाबोनाय दङ, बेखौनो संनानै जाहैदिनि। फैदो, फै।
ओंखामा जा अलंबार माखौ सानाब्बाय थाखो? ओंखामा जादो जाम्बा। ओहो मिरा, आं हारसिं जाया। आं दिनै दौनायखौसो जागोन। मा गावखौनो गोरलै गथ' साननानै लादों नामा? ओंखाम दौजानो लुबैलायनाय। नङालै मिरा, बिसिया फिसानि ओंखाम दौवोब्ला अननाया बारासिन जायोनो। बेखायसो बुंदों। इस मानिबा सोर सोरनिफ्राय खोनायोथाय बिहा? खोनानायनि खोथा नङालै जाम्बि, नोंगौ। नोंजोंलाय बहाथो हाफेरनो आरो। दे दौनोसै आं। दे एबार नोंहा आंनो दौदो। आंबो ओंखाम उखैबाय। जागोन मिरा, आं दौगोन। अलंबार नों मानो ओंखाम जायाखै? आं उखैनाय मोनाखै आब'। नों बेबायदि सानबाय थानानै जाया लोङा थाबाय थानानै नोंनि देहाया मा जालांगोन अलंबार? आब', आं बिसोर सानैनि थाखाय इसेबां मानि सानाखै। नाथाय नों आरो आंनि मान सनमाननि थाखायसो आं बांसिन सानदों। माथो खालामनो अलंबार, जानांगौआनो जोंहा बिदिनोखा। नों बेखौ सानबाय थानांला अलंबार। ओंखामा जा अलंबार। आं जाया आब'। आं उखैनाय मोनाखै। आं जेब्ला उखैगोन अब्ला आं जागोन आब'। नों मानो अख्राल'? आं होनबायना ओंखामा जादो होननानै। नों बिब'नि खोथाखौ मानो एसेबो मानिया? नोंनि खाथियाव सोर दं दा? नोंनि मेगननि नोजोराव सोर दङ? नों नुदोंना नोंनि नोम्ब'खौ? नोंनि नोम्ब'आ नोंनि खाथियावनो दङ। बिसोर सानैयाथ' नोंनि मेगननि नोजोराव गैया। अब्ला नों बिसिनि थाखाय मानो इसिबां सानदों? नों बिब'नि थाखाय मानो सानाखै? आब', दा बुं नों आंखौ आब'। जेब्लासिम नों जाया लोङा थाबाय थागोन अब्लासिम नों आंखौ बिब' दालें। आब', जोंनि बे न'खरनि सोमखोर समायना सिमाङा दिनै रुंग'लांबाय। सुबुंफोरनि नोजोराव
जोंना हास्राद जाबाय लाजि फोनांजाबाय बिसोर सानैनि थाखाय जों गुबुनफोरजों नासयजाबाय बुंजाबाय अलंबार नों बिदि दा बुंसै नों बेफोरबायदि बुंनानै गोसोआव आरोबाव दुखु होनो दा सानबावसै आब' ओइ आब' आं थांनोसै दे मोजाङै थाहै आरो बांद्राय सानलाबायनो नाङा साननायजों मानसिया गाज्रि जायो जागोन आब' नों जेबो जिंगा दासि नोंबो मोजाङै था जागोन अलंबार नों नोंनि नोम्बोखौ जेबो जिंगा दासि नों मोजाङै दंबा आंबो मोजाङै दं जानानै थांखांनाय जाथायनि गारायनि दागोखौ नों आरोबाव खुलामनानै लानो दासान थादो दे आब' आं थांनोसै अलंबार नों मानो दानो फैलाबायखो आब' जोंफोरबायदि दागो गोनाङा बायहेरायाव थांनानै गुबुनजों दुसि जानायनि अनगा माथो दंबावो आब' अलंबार दागोआ थाखाबाय जेब्ला गुबुना नुखाबाय जेब्ला बिब्दि दुसिखागोन बेखौ सहायनांगौआ नोंनि सायावसो अलंबार नोंसो बेखौ सहायनांगोन आब' आं लाजिनाय मोनबाय आं मा मोखाङै गुबुनफोरनो मोखां देखायबावनो गुबुना जोंखौ मुगैबाय लाजि फोनांबाय आं बेफोरबायदि दागोखौ लानानै बोरै अफिसाव थांबावनो आब' अलंबार नोंनि इयुनखौ नोंसो साननांगोन नों बेफोरबायदि साननानै गोसोआव दुखु लानानै मा लाब अलंबार गुबुननि बुंनायखौ नों खोमाजोंल' खोनासंनानै ला नाथाय गोसोआव दाला आब' आं बोरै सहायनो नों सहायनांगोन अलंबार जाथाया जाबाय जेब्ला नों बेफोरबायदि दुखु खालामनानै माब्लाबाबो सुस्रां हानाय नङा नों गोसोखौ गोरा खालाम गोसोआव फोथायनाय ला नों बिदि दुखु दा खालामबाय दा थागौथ' आंहा दुखु जाफायो जाथाया जाबाय जेब्ला नों बेखौ सहायखानांसिगोन
जागोन आब' आं नों बुंनाय बायदि मानिगोन दागाबसै आब' ओइ मिरा मिरा ओरै ओंखारबोलाय मिरा ओंखारबो ओरै मामोन मादै? गोसोआव दंना गैया गासै मास मोनबेसे जाखो? माबा मादै फोरमाया बे मासखौ जोबहोनो होनबावदों। बे मासावनो आरो बोसोरसे जाबावसै नोंसिना। सोर मालिकआ बेफोरबायदि भाराथियाखौ दोनगोनहाय? रावबो दोननाय नङा। बेफोरबायदि भाराथियाखौ दोनबाय थानो हायाहाय। होनो हायाबा होनो हाया, दानो ओंखारलांदो। नोंसोरल' नङा, भाराथियाया मेरला दङ। अना नङा, सिगांनिफ्रायनो अनबोबायना, बेसेथो अनबावनो। थांदो थां, थफ्ला थफ्लि लानानै बांद्राय अनजाबाय थायाहाय। नों बेफोरखौ मा खालामदों? फोरमाय आरो जों बे न'आव दसे समबो थानो मोनलिया। नों बेफोरखौ मा बुंदों? मादैया माबाफोर बुंदों नामा? मादैया जोंखौ बे न'खौ गारनानै थांनो थिनबाय आरो गुबुन जुदाखौ दोनफैनो नागिरबाय। नों जेबो जिंगा दासि मिरा, आं मादैजों रायलायगोन। फोरमाय रायलायनांगौ आरो जेबो गैलिया। थुदो, थफ्लाया लादो। बुंबायना आङो थफ्लाया लादो होननानै। थफ्लाया लादो फोरमाय।
नों ओंखाम उखैबाय? औ आं ओंखाम उखैबाय आरो दैबो गांबाय। नों बेयावनो हारसिं थाथ' दे, आं नागिरनानै लायनि। औ आयं, आंनो जाग्रा एसे हरनो हागोन नामा? आयं मा जाग्राखौ नांगौ नोंनोलाय? जिखुनु जाया हरबानो जागोन आयं, नाथाय आंनाव फैसा गैयामोन। आयं फैसा गैयाबा आं हरनो हानाय नङा। ओरैनो थाइसे थाइनैल' लाब जाखायो आयं, हाथारनाय नङा आयं, ओरैनो हरनो हाथारनाय नङा। आदा, आंनो जाग्रा एसे हरनो हागोन नामा? मा जाग्रा नांगौ फंबाय? जेखि जाया जाग्राबानो जागोन आदा, नाथाय आंहा फैसा गैया। हाब फंबाय, फैसा गैयाबा आं बोरै हरनो हानांगौ जाखो? थाइसे थाइनै मोननो थाखायनो जों बेफोरबायदि फाननो गोनां जादों। जानाय नङालै फंबाय, आं हरनो हानाय नङा। बहानिफ्राय फैयो? जाफ्लानाय होननांगौ ना जागुबैनाय होननांगौ जाखो? Mira. Mira. Mira.